बिजनियाव हाबा जानो थांनो नागिरदों लोगोफोर ओंखारबाय जोङो नै सिख्लामाखा खाथियाव खिथिनांगौ माबायदि देलायदो सिख्लामाखा जि देलायखागासिनो माखानै नायलांबाय थादो लोगोफोर आंनि ब्लगखौ मोनफैबाय जों लोगोफोर नायलांबाय थादो थांद' नोंसोरबो फट' लाहैदो नोलाथ' साहा मोनलोंलायबाय फैनानै नै लोगोफोर पक'रा जादो जाहैनो सासे कफि लोंबाय दं ओइनो पक'रा जाबाय दं जोंहानै सिख्लाफोरा फट' खेबजानो नागिरदों लोगोफोरनि दैयाव मोजां साजायदों न'नि फुख्रियावनो साजायदों नै मम्मी खेबनो बा खेबना दा खेबना फट' खेबबाय दं सिख्लाफोरा ओरैहाय न'नि फुख्रियावनो डेक'रेसन खालामदो हाबायाव मोजां हराव मोजां लाइट लगायदो लाइट लगायनानै फाय फैदो फाय जाबाय फाय फेब्रुवारि ना मासाव खोना थ' नों दानथ'सै थांनो मोना बियो न'नि साजायनाय
Mondo. Rosalie, nee, gelijk ver. Oh nee, ada. Hinjaw goदान नि बिदा लोगोफोरनि नोंसिनालाय माथो हारसिं बिदिनो इ फिसाजो Mabanya aku juga. बिमा बायदि नुदों ओंखायनो हिनजाव गोदाननि बिब'नि फिसाजो बे हिनजाव गोदाननि बिदा मोजाङानो मोजां ओंखारलायबाय आं थुथु माबार जानानै थांसै बे हिनजाव गोदान ओंखाम जानो नागिरबाय सिख्ला माखाम जानो नागिरबाय मिथिङाय दाउ खोरदै लाब्रा दालिनि ना बरा बेनो अमा दंमोन बिथिं सासेना निरामिस जागासिनो दं जानोसै दे लोगोफोरनि बेनो माइकेला जि जाखाबाय आसोला जाखांनानै abau Himalina ini. Mami. Hama. Izra yang ini. Hang tua. Hang situ do. Hang sele ke sana. Hinjaw goदान này. Này, bắt được vậy. Hàng sơi hả? Hàng sơi. Hôm nay nào đi tung khẩy mình. Không dễ chuyện không. Đâu vậy? Đây. À không rồi. Hàng sơi. Hàng sơi là hàng sơi này. Hả? Hàng sơi. Ada orang kasih repot deh. थांसै लोगोफोर थांसै जोंहा मोनाबाय औ थांसै जों थांगोन Bikin dia deh. पस्ट होगासिनो दं आसोल माखानै लोगोफोर भिडिअ खालामदो नोंसोरखौ फट' खेबाखैथ' आं भिडिअसो खालामबाय दं फट' खेबखांबाय फट' खेबखांबाय भिडिअसो खालामदों ना जि मोजां पस्ट होबाय थादों नै बिसोरो दे होनफिन Subscribe our YouTube channel, please.
नुबाय सिख्लाफ्रा मा होनदों लोगोफोर साबस्क्राइब खालामनानै चेनेला थाब थाबनो थांसै जोंहा ओइनो बाय बाय थांसै लोगोफोर नै हाबा जाखांबाय मोनफैबाय जोंहा नै मोजां बेसरबारि थान्दा जाबाय जि मोजां हिल बेसरबारि हाबा जाना मोनफैबाय जोंहा भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला दे लोगोफोर बिसोरबो बरिं मोनगोन ना बांद्राय गोलाव जाबाथाय ओंखायनो बिराद जाबोबाय हाबायाव जोङो गोथाव गोथाव होदोंमोन दाउ अमा ना ओमफ्राय लाब्रा ओमफ्राय मा होनो खामरेंगा चाटनि ओमफ्राय दालि अमायाथ' थाखायो दाउ लकेल मिस्टि दय जायफ्रा आंनि भिडिअ नायनानै मोजां मोनदों अननानै लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर दे जुदि मोजां मोनाखैबा खेबसे लाइक खालामनानै होबानो जाबाय